बुधबार पहिला जे मास ब्रं बुधबार फायला अंके जों बाबा गयरानो दिया लेगो जों ताबाव सिन TPF अंगै जों दिया लेगो जे बाबानि याकुं याफांगो बुधबार दिन अंकेनो जों मासाव वाइसे फायलेगो ताक बसर पहिलानि ताक 2022 नि दिनै 5 जानुवारि 2022 बनिनो जों ताक दिनै पालायो दाइति NRC फाइरला स्थों होनै जों बाबा गयरानि थानि जों दिया लेगो दिनै जों साथि सावलाय जागो जों दाइति ताकनि 22 नि बिसिङावनो जोंनि NRC नो सारावगै जे केन्द्र सरकार सं बाध्य अंगै जे मा खायलांथों हे हनै जों दिनै खुनुलायगो जों सब सुरिलायगो साथिबो सगलायगो जों अमहायके बसर ब्रंनो सगलायगो तै मास ब्रंनो सगलायगै दंलायगो ओंखाय जों दाइतिनो मालांस्थों होनो जों दिया लेगो जोंनि TPF हयते जोंनि वाथैलुंनि प्राइमारि हयते जोंनि तेलेमुरा डिभिजननि हयते जों जतनो अमहायके जार सुरिलायगै दङ ओंखाय जों ताकनि बिसिङाव महत्व जे ताकनि 22 बिसिङावनो मानाय जात हि हनै जों दिनै दिया लेमनि सबसे नम्बर 1 कलायो दाइति NRC फाइरगै अरनि विदेशी रनो रहगै अरनि जे जोंनि पन्चायतपुरि रनो जोंनि याफागो खायमागै जोंनि ओ देशनो जों सासन खाय मातंलांथों हे जों बाबा गयरा थानि सुरिलायगै जों असोखनो जाति सावलायगै जों दिनै मथांलायखा जोंनि वाथैलुं प्राइमारि इंगै जतन खुनुमखा जों दिनै हा मा तिरपुरा सा 12 लक्ष रंनो जतननो सबनि सेलु जों दिनै आरो तेलामुरा डिभिजननि इंगै वाथैलुं पारा प्राइमारि दिनै 5 तारिख जानुवारि जों दिनै आरो सिनि वाथैलुं पारा प्राइमारि इंगै जों सिनि आरो बांसाय दंगो बाबा गरियानि बांसाय जों दिनै आरो बांसायो सिनि NRC नि बागै गेबें मुं कसं मुं न नर जाखथुन नै बाबा नर लांथुन नै आमा बाबा नर लांथुन नै जों दिनै आरो बनदियै जों दिनै आरो सिनि वाथैलुं पारा प्राइमारि इंगै जों दिनै आरो बाबा आमा बाबा न दियायै जों दिनै आरो जाति सावलायना हा बरंनो जों सिनि जे मुसुंमानि जे जों सुकमानि हायै जों सामलायला हा बाबा आमा ताई बाबा न जों खुलुमलायला